Hei. Paga kon mak ifale. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माइनाव खाखलारिसो. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माइनाव खाखलारि. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माइनाव खाखलारि चेनेलाव फिन बरायबाय. आङो थांगासिनो दायो गामियाव. दिनैथ' मागो नालाय. दिनैथ' मागो माने गाबोननिफ्राय मागोआनो हमदो आरो ओमफ्राय दिनै खाना जायोना रायजोनि गेजेरावनो. थांगौ आङो खाना जानो अमा बेदर जानो. आं ब्लग लानो बिराद बोरिं मोनदों मानो होनबा लोगोआव ओरैनो होनफानो रावबोआनो गैया आंहा लोगोआनो गैया. सासेल' दंमोन बेबो जि गोजानाव रंफा दंमोन बेबो हाबा जाबाय. दा जेनेबा हाबा जायाखैमोनबाबो मोनगौमोन ना गावबागाव गामियाव खाना जागौमोन ना. बिराद बोरिं मोनदों आङो. आसपास मेरे कोई नहीं है गाइस, कोई आ जाओ मेरे साथ. मुझे बहुत बोरिंग लग रही है रोने को हूँ मैं. ओमफ्राय दिनैथ' मागो नालाय गेम होदों खोमा गेम नायहैनो एसे हाखा दावरा ओंखारबोबाय आङो नङाबाथ' ओंखाम जानो समावल' फैयो आं दस्रा बोसोरावबाथाय. थांनाय बोसोरनिफ्राय मिथिदों गेम होयो होननानै गेम नायनोसो बोदों आङो होनो जायखिजाया खोथायाव जा ओंखारनो बुंबाय आरो नोंथांमोना आंजों लोगोसे जोंनि गामिनि एसे रंजानायखौ नायलांफादो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो जाबाव आरो टिंखौ दाबाव दे. नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे. आरो लोगोफोर मोनसे खोथा माने आं सहैयै सिगां खोन्थाखानोसै नोंथांमोना उनाव गाज्रि मोननाङा आरो जों गामियाव माने हारसा रायलायो राभा इमान हारसा नङा राभा बिदिनो बर'बो रायलायो हारसाबो रायलायो आरो কি খেল দি আছে टेकेलि फाङा साबो जां মই नोंथांमोना गाज्रि दामोन जे मा बर' जानानै हारसा रायलायो होननानै. गोदो जों गामिया राभामोन बिदिमोन आरो एसे आं मिथिनायावबा दायो बर' रायलायगासिनो एसे बांबोगासिनो जोंना बर' जानाया. नोंथांमोना गाज्रि जामोन कमेन्टफ्राव उनाव हारसा रायलायो माबा माबि बुंनांला आरो जेनेबा. नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे. आरो देखायनां जोंनि गामियाव मिसिंफोरबो दङ एसे गेजेरावनो हाबसननानै बिथांमोनाबो मागो दमासि जायोदां. बेयाव माबानि जिगाबनि न' बानायनाय दङ. फिसासानो मिसिंफोरनि गामि दङ आरो एसे जोंनि गेजेरावहाय. ओमफ्राय गामियाव फैदोंनो जेला जों गामिखौबो मन्दिरखौबो देखायनोसै. बानायगासिनो जोंना जाथ'वाखै गाहायना जायाखै गोजौनिया जाबाय. गामिनि मन्दिरनि हजों गाहायाव जायो. ओजों बारस'लांसैना ओजों थांसै सानबाय थादों आं. थांसै दे ओजोंनो. Golek tak golek ya. Siri, telur. Gol still gol. Gol. Pani. Melo gol, let gol.
फार्स्ट सेकेन्ड थार्ड फाइल बिबा फाइनालिस्ट सासे सानै साथाम पानी गल पानी पार सानै पानी पार पार पानी पानी पार वाह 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 আমার ফাইনালিস্ট চিকেন बे जाहैबाय बेदर जानो प्लेट बानाय द गैला बयलारा बोराय लिस्टआव मा मा ओंख्रि अमा बेदर दाउ बेदर बिलाहि कब दालि आरो मुखाम কাজল কি কৰিছ খেদেক 1 মিনিট 26 সেকেন্ড হৈছে 26 সেকেন্ড পলা পলা নাই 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 দেখা পাইছি দেখা পালে কাজল মানি দেই কি খুলিয়ে ললে কিনার কিনার বেরাবার লাগে কাবাদি কাবাদি হইছে ও ইয়া আতিগুন हमने আসছে Zabdi, Zabdi! Fale. Ini खेलिए से ini. Fale ya. Fale ya. Hei. Paga kon mak ifale. Salungisu. Iman rubra saya sapal nalangin hoy. Hei. Mazat. Hei pale. সময় 3 মিনিট দে তোর তো হে পালুছি রে
खेद एक्सन खेद हनै मानसियालाय गोलैबार एक पाक खुरिकना हान्थि यार भैया बोले खेद एक्सन खिदिले है झुरबा पर भी आनी रहे ओ खेद आरो बोला दीपक खिदि था पोला आरो इफाले दीपक पोलाय थाक ओइ बिकास दे पाबि हेफाले पिसफाले बोले भैया ओसरत दीपक धर बा इफाले मानसिखौ हरदों हारि जय बजरंगबली को आते पारबी हेय जय बजरंगबली को आरो भगवानर नाम लइ थाक गैला गथ'फोरा दुखु मोनना गैलाहाय इये आं मिन्थिला इसोरखौ के करसा कादार माथादि आया Nair Price kira mana kini suji gasnya satni di bawah satni kau dengar di kali saya merasa nemu muk side deh atar daye oma biburan gasnya hujung hai jengsi malah sub kene gasnya nih tondra khai paise po nai najro khang hero pibun kha Tilai rai jenis kumai ketua jakai dah. Ketau ni nak? Aku biar pura testi. Tamam. Kapan bisa itu? Price boleh kan nahi. Kota bitorni. Kota juga. Amar gamare sabapati অর্থাৎ আপামর কুহিরাম বই মারে সকলে বড় হাততালি এটা মারি দিও হাততালি মারিলে একো না যায় হাততালি মারি দিও অঙ্ক করো প্রথম খেল অর্থাৎ নিকোমার সমস্যা মারমালিয়া সমাপ্ত হয়েছে তাৰপিছত আমাৰ সেকেন্ড খেল আছিলে আমাৰ ইংলিশ লিখা বহিয়ে দেখোন ইংলিশ লিখা বহিয়ে দেখোন চাপৰে বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল এই আপোনালোকৰ প্ৰতি মই অনুৰোধ ওখান জানা লাইন জিৰাবে জাগা চাৰি বজাৰ লগে লগে আপোনালোকৰ যিটো আমাৰ ফলাফল প্ৰতিটো নিজি যাতে হৈ যোৱাৰ আমাৰ কাম হ'ব আবয়া গাবদोंबो मोसादोंबो एन्टा दुजुना सासन जाम्बा जाम्बा
Kukura. Ami gahori. Kukura. Kukura. Ketan besar nih Jay. Apa nih? Ini magu nih Jay, ikut ya? Magu tuh masih Jay. Deh, kukura kah? Kukura, bawa tahu pinter satu kayak ini. Bisa pipan lu?